हेलो लोगोफोर, दिनै जोङो अटल पेन्शन योजनानि सोमोन्दै सावरायगोन। जेब्ला जोङो सेंग्रा आरो सिख्ला जोंनि देहायाव बोलो थायो आरो जों जेबो खामानि मावनो हायो, बेजों लोगोसे सेंग्रा आरो सिख्ला समावहाय खामानि मावनायनि सुबिदाफोराबो गोबां जायो। नाथाय जों जेब्ला बोरायगोन आरो बुरैगोन, बै समाव जोंनि देहायावबो बोलोआ खम जालांगोन आरो जोंनि खामानि मावनायनि जे सुबिदाफोर बेबो खम जायो बोराय बैसोआवहाय। नाथाय बै समावबो जोंनो थाखा नांगौ, फाइसा नांगौ। मानो होनब्ला जों जागोन, जों गानगोन, जोमगोन, जों लोमजागोन, डक्टरनाव थांनांगौ। बेफोरनि थाखाय जोंनो फाइसा नांगौ जायो। जाहाथे बै बोराय समा जोंना रैखाथि गोनां जायो राङारि बेलायावहाय, आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। जोङो सावरायनोसै अटल पेन्शन योजनाया मा। अटल पेन्शन योजनाया गभर्नमेन्ट अफ इन्डिया स्पन्सर्ड गारान्टिड फिक्स पेन्शन स्किम। बेयो मा? गभर्नमेन्टआ नोंनो मोनसे फिक्स इनकाम होगोन नों जेब्ला 60 इयार्स जायो अब्ला। नाथाय बेनि थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन? सिगाङावहाय अटल पेन्शन योजनानि लाबखौहाय सोर लानो हागोन जों बेखौ मोनथिनानै लानो। अटल पेन्शन योजनाखौ लानो थाखाय नोंथाङा 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्ससिम जानांगोन। बेजों लोगोसे नोंथाङा इन्डियान सिटिजेन जानांगोन आरो बेजों लोगोसे नोंथाङा इनकाम टेक्स होयि मानसि जानांगोन। अदेबानि बेखौहाय बांसिनै ल' इनकाम ग्रुप, जेरै फिसा दखानदारफोर, बबेबा फेक्टरियावहाय लेबार मावहैयो, खामला मावग्राफोर, बेफोरनि थाखाय बानायनाय जादों। सेकेन्डआवहाय बिनि बेनिफिटआ मा? फार्स्टआव बियो फिक्स पेन्शन स्किम, माने नों गिनाङा, जेखौ नोंनो होगोन होनदों नों बेखौहाय मोनथारगोन। आरो बेजों लोगोसे बेयावहाय डेथ बेनिफिट दङ। जाय मानसिया बे अटल पेन्शन योजनाखौ खालामदों, जुदि बियो थैयोब्ला बिनि नमिनिया फाइसा मोनगोन आरो बियो गुबुननि थाखाय नों जेसेबां दोनदों बे एसेबांनो बे डेथ बेनिफिटखौ मोनगोन। दाना बेसेबां इनभेस्ट खालामनांगौ आरो बेसेबां मोनगोन बेखौ मोजाङै बुजिनो थाखाय टेबोलाव जे होदों जों बेखौ नायनोसै। अब्ला स्क्रिनाव फैनाय टेबोलखौ नायदो। फार्स्ट र'आव दं एज एन्ट्रि 18 इयार्स आरो वेस्टिं पिरियड 42 इयार्स। माने जुदि नोंथाङा 18 इयार्स, नोंथाङा खै बोसोर इनभेस्ट खालामनांगौ? 42 इयार्स। आरो जुदि गोजौआव नायदो मिनिमाम गारान्टिड अफ ₹1000 पार मान्थ। जुदि नोंथांनो 1000 मान्थलि पेन्सन नांगौ, अब्ला नोंथांनि डेथ बेनिफिटआ मा? 1.7 लाख, 1,70,000 नोंथांनि नमिनिया मोनगोन जुदि नोंथाङा थैयोब्ला। आरो नोंथाङा बेसेबां दोननांगोन? मान्थलि जुदि दोनो अब्ला 42 रुपिस दोननांगोन, क्वार्टारलिला 125 रुपिस दोननांगोन आरो हाफ इयारलिला 248 रुपिस दोननांगोन। आरो जुदि नोंथाङा सानो जे नङा, आंनो 1000 मान्थलि पेन्सना थोनाय नङा, आंनो 2000 नांगौ, अब्ला नोंथांनि डेथ बेनिफिटआ जागोन 3.4 लाख, माने 3,40,000 रुपिस नोंथांनि नमिनिया मोनगोन। आरो जुदि नोंथाङा 18 इयार्स, दा नोंथाङा बेसेबां इनभेस्ट खालामनांगौ? मान्थलि 84 रुपिस, क्वार्टारलि 250 रुपिस, हाफ इयारलि 496 रुपिस। आरो जुदि नोंथाङा सानबावो जे 2000 आंनो 3000 आंनो नांगौ, अब्ला नोंथाङा डेथ बेनिफिट मोनगोन 5.1 लाख रुपिस, 5,10,000। आरो नोंथाङा इनभेस्ट खालामनांगोन मान्थलि 126, क्वार्टारलि 376, हाफ इयारलि 744, बेफोरबादि। आरो जुदि नोंथांनो 4000 नांगौ, नोंथांनि डेथ बेनिफिटआ 6.8 लाख। जुदि नोंथांनो 5000 नांगौ, अब्ला नोंथांनि डेथ बेनिफिटआ जागोन 8.5 लाख। आरो होनांगौआ मान्थलि 210, क्वार्टारलि 626 आरो हाफ इयारलि 1239, बेफोरबायदि होनांगौ। आरो जुदि नोंथांनि बैसोआ 39 इयार्स, नोंथाङा 21 इयार्सल' इनभेस्ट खालामनो मोनगोन, 21 इयार्ससिम। अब्ला नोंथाङा 1000 लानोब्ला मान्थलि पेन्सन, नोंथाङाबो एखे डेथ बेनिफिटखौ मोनगोन 1.7 लाख। नाथाय नोंथाङा मान्थलि बांसिन फैसा होनांगोन। मानो होनोब्ला नोंथांनि बैसोआ बारा जाबाय, नोंथाङा 20 बोसोरल' जमा खालामनो हासिगोन, खिन्थु 18 बोसोराव नोंने 42 इयार्स दङ, बेनिखायनो नोंने डाबल जासिगोन। मान्थलि नोंथाङा खालामनांगोन 264 रुपिस, क्वार्टारलिब्ला 787 रुपिस, हाफ इयारलिब्ला 1558 रुपिस। बेफोरबायदिनो थांबाय थागोन। जों बे टेबोलाव नायला नुयो जे जेसेबां थाब इनभेस्ट खालामो एसेबांनो मोजां। खम फैसा इनभेस्ट खालामब्लाबो नोंथाङा बांसिन लाब मोनगोन। दा
बेखौहाय बे अटल पेन्शन योजनाखौ माबोरै खुलिनो बेखौ खुलिनो थाखाय नोंथाङा जे एकाउन्ट दं नोंनि अबे बेंकआवहाय बे बेंकआवनो थांदो आरो बुंहैदो जे आङो अटल पेन्शन योजना बेखौहाय अपेन खालामनांगौ अब्लानो बेंकआ नोंनो मोनसे फर्म हरगोन फर्मखौ नोङो फिलआप खालामदो ओमफ्राय जमा होदो अब्लानो बे नोंनि जि एकाउन्ट दं बे एकाउन्टजोंनो बे अटल पेन्शन योजनाया लिंक जागोन ओमफ्राय मान्थलि एबा क्वार्टारलि नों जा मोजां मोनदों जेनेबा मान्थलि दानजानो लुबैदोंब्ला मान्थलिखौ थिक होदो बेफोरबायदि फर्म फिलआप खालामनानै जमा होदो अब्लानो नोंथांनि बे अटल पेन्शन योजनाया लागु जाबाय स' जाय बिथांमोना लानो सानदों थाबैनो गावबा गावनि बेंकआव थांदो आरो बे सुबिदाखौ लादो गोजोन्थों।